खुलुमबाय बे समाव दङ बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथागोरा गयारि। खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ सोरखारि मावफारियाफोरा दान जोबनायनि सिगांनो दान बान्था मोनगोन। एडिआरि ब्रैथि थाखोनि आनजादावबो इन्टारनेट बन्द खालामगोन। रतन टाटानि सैमायाबो सम्पतिनि बाहागो मोनगोन। गावखौनो खौरांगिरि बुंना लाग्रा सासे सुबुंखौ खादों। बिस्मय सुजुगिरि शशि फुकना बे बुहुमाव गैलिया। गेस लिक जानायनि जाहोनाव सा 30 फरायसाफोरखौ देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों। सासे आइजोआ गावनि सिगांनि फिसायखौ बुथारदों। गुमा ब्लक बिपिएफ दोलोनि 6थि 3 बोसोरारि जथुमाजों लोगोसे जयनिं हाबाफारि। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। रायजो सोरखारि गासैबो सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय गाहाम खौरां। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रायजो सोरखारि गासैबो सोरखारि मावफारियाफोरनि थाखाय बान्था फोसावदों। गिबि मन्थ्रिया फोसावनाय बे बान्थायानो जादों रायजो सोरखारि मावफारियाफोरा दान जोबनायनि सिगांनो दान बान्था मोननो हागोन। फैबाय थानाय दिवाली एबा सोरांनि फोरबोखौ लोब्बा लानानै गासैबो सोरखारि मावफारियाफोरनि दान बान्थाखौ दान जोबनायनि सिगांनो होनो थांखि लादों रायजो सोरखारा, जाहाथे गासैबो सुबुङानो देग्लायनि दिवालीखौ मोजाङै मोजां आरो गाजा गोमजायै फालिनो हायो। बेनि थाखाय बे राहाखौ खालामदों रायजो सोरखारा। रिपर्ट बायदिब्ला सोलिफु अक्ट'बर दाननि दान बान्थाखौ 28 अक्ट'बरनिफ्रायनो होनो लाहार फाहार खालामदों सोरखारा। 27 अक्ट'बर रबिबारखालि रायजोनाङै इन्टारनेट बन्द जागोन। गाबोन खुंजानो गोनां आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि ब्रैथि थाखोनि आनजादखौ लोब्बा लानानै रायजोनाङै इन्टारनेट बन्द खालामगोन। रायजो सोरखारा बेनि थाखाय शुक्रबारखालिनो मोनसे जर'खा बिथोन जारि खालामदों। मख'नो गोनांदि गाबोन रबिबारखालि एडिआरइनि ब्रैथि थाखोनि सायख' आनजादनि थाखाय फुंनि 8:30 रिंगानिफ्राय बेलासे 4 रिंगासिम इन्टारनेट बन्द खालामनाय जागोन। बेखौबो मख'नो नांगोनदि 27 अक्ट'बर रबिबारखालि ब्रैथि थाखोनि 5023 मासनि थाखाय फुंनि 9 रिंगानिफ्राय गोख्रों रैखाथिनि गेजेरजों लिरनाय आनजाद खुंगोन। रायजोनाङै 1484 मिरुफोराव खुंगोन आनजाद। बे आनजादाव गासै 13,29,132 सा बिजाथिफोरा बाहागो लागोन। रिपर्ट बायदिब्ला ब्रैथि थाखोनि आनजादाव मोननै सोंथि बिलाइ थागोन, पेपार 1 आरो पेपार 2। पेपार 1 नि थाखाय मेट्रिक उथ्रिनाय 8,27,130 सा बिजाथि आरो पेपार 2 नि थाखाय 8 थाखोल' उथ्रिनाय 5,52,002 सा बिजाथिफोरा आनजाद लिरगोन। बे खेबाव नेगेटिभ मार्किं थानायनि थाखाय आनजादनि समखौ खावसे घन्टा बारायनानै होनाय जादों। बे आनजादनि थाखाय रायजोनि गासैबो जिल्लायाव गोख्रों लाहार फाहार खालामनाय जादों। बबेखानि आनजादनि नेमखान्थि सिफायग्रा आरो गुबुंले खालामनो नाजाग्राफोरनि हेंथायै गोख्रों आयेनारि राहा लानाय जागोन होननानैबो हुमखि होनाय जादों। सोलिफु दाननि 9 अक्ट'बरखालि रुंसारि जानाय उद्यगपति रतन टाटाया गावनि जिउआव गोरलै आरो नोरोमै जिउ खांनायनि बिदिन्थिखौ देशबासिनो होलांदों। रतन टाटाया रुंसारि जानायनि उनाव बिथांनि सम्पथिखौ लानानै माखासे खौरां सोराङाव फैदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रतन टाटाया सम्पथिखौ गावनि फिसिनाय जार्मान शेफार्ड सैमा टिट'नि थाखायबो मोनसे बाहागो लाखिनाय जादों। टिट'आ जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम बे रांजोंनो सिमा गैयै जोथोन लानाय जागोन। रतन टाटाया बै सैमाखौ 6 बोसोर सिगाङाव एडप्ट खालामदोंमोन। सिगाङाव थैनाय सैमानि मुङावनो बिनि मुंखौबो टिट' दोननाय जादोंमोन। बेनि अनगायैबो रतन टाटाया गावनि उइलाव ओंखाम संग्रा राजनस्र आरो बेजों लोगोसे खामानि मावग्रा सुबियानि थाखायबो राहा खालामनानै गालांदों। रिपर्ट बायदिब्ला रतन टाटानि गासै सम्पथिया 10,000 कौटि रांनिबो बांसिन। बे सम्पथिखौ फंबाय जिस्मी टाटा, बिनानाव शिरिन आरो दीनानि थाखायबो मोनसे बाहागो होनाय जादों आरो आद्रा सम्पथिखौ गावनि फाउन्डेसननि मुङाव खालामनानै गालांदों। सिलचराव गावखौनो खौरांगिरि बुंनानै लाग्रा सासे सुबुंखौ माखासे खौरांगिरिफोरा हमनानै पुलिसनो गथायदों। बे जाथाया शुक्रबारखालि डिस्ट्रिक्ट कमिशनारनि मावख'आव जादोंमोन।
मख'नो गोनांदि धलाई बियाबनि सासे बिजाथिया उफेरा बिसायख'थिनि थाखाय डिसि मावख'आव नमिनेशन गथायनो थांनाय समाव गोबां जायगानि खौरांगिरिफ्रा गावजों गाव जगाजग जालायदोंमोन। दायनिगिरिया गावखौनो धलाई टुडे खौरां बिजोंनि सासे खौरांगिरि कान्त देव होननानै फोरमायथिनानै लादोंमोन। डिसि मावख'आव थानानै खौरांगिरिफोरजों लोगोसे खौरां बुथुमगासिनो थानाय समावनो बेखौ माखासे खौरांगिरिफ्रा सन्देह खालामनानै बेनि सायाव सोंलुबो खालामनाय जादोंमोन। खौरांगिरिफोरनो जेबो खोन्थायैनि जाहोनाव खौरां हरनानै पुलिसनो दायनिगिरि कान्त देवखौ गथायनानै हरो। असमिया दानसेयारि लाइसिनि गाहाय सुजुगिरि शशि फुकना बे बुहुमाव गैलिया। शुक्रबारखालि मोनानि 10:30 रिंगायाव गुवाहाटी मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो थानाय समावनो 78 बोसोर बैसोआव शशि फुकना रुंसारि जालाङो। मख'नो गोनांदि गोबां बेरामफोरजों भुगिनांनायनि जाहोनाव बिखौ थांनाय 2 दाननिफ्रायनो जिएमसीएचआव फाहामथाय होगासिनो दंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावनाय बादिब्ला बेलासि समाव खेबनै स्ट्रक जानायनि जाहोनाव देहाया जोबोरैनो गाज्रि हालोदाव गोग्लैदोंमोन। न'आव गोग्लैनायनि उनाव बिनि खर'आव गोब्राब जोखोम जायो, जायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादोंमोन। शशि फुकननि बिस्मय लाइसिया गिबियै 1968 मायथाइयाव ओंखारदोंमोन। बिनि लाइसियाव गोबां लिरगिरिनि लिरबिदांफोरबो ओंखारनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बोसोरनैसो सिगाङाव गावनि बिसि थैनायनि उनाव लाइसि सुजुना दिहुननायखौ बन्द खालामदोंमोन होननानैबो मिथिनो मोननाय जादों। हरखाबै गेस लिक जानायनि जाहोनाव शुक्रबारखालि चेन्नाइनि तिरुपतियाव गिख्रंथाव जाथाय। गंसे फरायसालिनि गासै 30 फरायसाफोरखौ हां लानो हायै आरो गोदोनायाव जोखोम जानायनि जाहोनाव देहा फाहामसालियाव लांनो गोनां जादों। बेनि अनगायैबो फरायसालिनि मावफारियाफोराबो बे जाथायजों भुगिनांदों। थाबैनो फाहामथाय मोननायनि जाहोनाव गासैबो फरायसाफोरा दासान्दि मोजाङैनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। एनडीआरएफ हान्जानि कमान्डार एके चौहाना फोरमायथिनाय बायदिब्ला बे गेसआ मानिफ्राय फैदोंमोन बेनि रोखा जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि खौरांखौ मिथिनो मोननायनि उनावनो जायगानि पुलिसआ जाथायसालियाव थांनानै गोख्रैयैनो नायबिजिरनायनि थिरांथा लानाय जायो। लोगोसेनो बे जाथायनि सायाव नायबिजिरनायाव हेफाजाब होनो तामिलनाडु पल्यूशन कन्ट्रोल बर्डनि मावख'गिरिफोर आरो फरेनसिक एक्सपार्टजों लोगोसे नुजाथि होयो होननानै मिथिनो मोननाय जादों। धेमाजि जिल्लानि जनायाव गिख्रंथाव जाथाय। गावनि आगु फिसायखौ खाबु लाना बुथारनायनि उनाव सासे आइजो आरो 2 सुबुंफोरखौ पुलिसआ खायो। खाजानाय आइजोखौ बनिता थाव लोगोसेनो 2 सुबुंखौ अमर थाव आरो अशोक थाव होननानै सिनायथिनाय जायो। बुथारजानाय सुबुंखौ भुवन कुबर होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि दायनिगिरिफोरा भुवन कुबरखौ गावखौनो जिउ फोजोबना लादों होननानै पुलिसनो गथायनो नाजानायखौ नुनो मोनदों। बुथारनाय नखरनि सुबुंफोरा बनिता थाव आरो माखासे दायनिगिरिफोरनि बेरेखायै पुलिसनि सिगाङाव साजा जाबसिननो दाबि दैखांनायखौबो मिथिनो मोननाय जादों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 2 नं गुमा बिटिसिएलएनि बेन्दोंआव थानाय सागमा गेवलां गेलेग्रा फोथाराव गुमा ब्लक बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेननायाव मोनसे गिदिरथार जयनिं हाबाफारिजों लोगोसे गुमा ब्लक बिपिएफ राजखान्थि हान्जानि 6थि 3 बोसोरारि जथुमा जानानै थाङो। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस आरो गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानिफ्राय 500निबो बांसिन बिपिएफ राजखान्थि हान्जायाव हाग्रामा महिलारिनि आखाइजों जयनिं जाफैदों। मख'नो गोनांदि बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै बाहागो लाफैदोंमोन बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे बारग' इएम मृत्युंजय नार्जारी, एमएलए रहिन्द्र ब्रह्मजों लोगोसेनो गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि आरो गोबां बिपिएफ राजखान्थि हान्जाखौ मोजां मोनग्रा रोजा रोजा सुबुंफोरा बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै हाग्रामा महिलारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों दि फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ हारसिङैनो रावजोंबो एलायन्स खालामालासेनो गेलेगोन आरो सोरखार दागोन होननानै बुंथियो। बेजों लोगोसेनो प्रमद बर'जों दैदेनजानाय इउपिपिएल सोरखारा 4 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै होननानै गोख्रोङै सोंखारियो। बेजों लोगोसेनो प्रमद बर'आ एबसुनि दैदेनगिरि जानानै फैनाय सुबुंब्लाबो बर' हारिनि जेबो हाबा मावाखै, गोबां बर' हारिनि सुबुंफोरखौ न' बां सिफायनानै होखारदों, एभिक्सन खालामदोंमोन होननानै बुंथियो।
बेजों लोगोसेनो 14 नं सिडली बियाबनि जानो गोनां उफेरा बिसायख'थियाव 80,000निबो गोबां भट मोननानै बिपिएफनि बिजाथिया देरहासार जागोनना रोखासै होननानै बुंथिबावो हाग्रामा महिलारिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।